बाथ्राखौ आं बुंनो सानो गोबां मानसिफ्रानो बुङो नोंथांनिया ब्लग चेनेलसो मानो बेबायदि भिडिअ होयो बायो होननानै आं बेखौ बुंखादों लिरखादों आङो आबौनावबो लिरखादों नायबानो जाबाय नै आं बेहाय ब्लग चेनेलजों लोगोसे गुबुन गुबुन भिडिअ लाबगोन माने ब्लग भिडिअजों लोगोसे गुबुन गुबुन भिडिअ लाबगोन होननानै आं लिरना होखादों मानोना जोंनाव दा केमेरा गैया मबाइलसो दङ मबाइलजों आरो बांद्राय जोंना दा बेनि मबाइल नङा ब्लगिं खालामनो माने जों एसे उसुबिदा जायो मानोना जोंना केमेराया बांद्राय मोजां नङा मोजां नुवा मोजां जायगा जों देखायनो हाया खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै गोबां अखा हागासिनो दङ नाथाय भिडिअखौ बानायनांगोन अखाया जेबो नङा दिनै जों सावरायगोन आलफ्रिद बसुमतारी फुजि बसुमतारी ब्लग हेलेना दैमारी आरो लोगोसे फरायसालियावनो गथ' जोनोम होनाय फरायसालियावनो फरायसुलिया गथ' जोनोम होदों अब्ला जोङो गिबियावनो आलफ्रिद बसुमतारी बिथांनि सायाव खोथा सावरायगोन आलफ्रिद बसुमतारीनि मुङाव सोरबा सुबुङा फेक आइडि खुलिदों माने इन्स्टाग्राम आइडि खुलिदों दा बेखौ लानानै गोबांफ्रानो भिडिअ बानायगासिनो दङ आरो बेनि सायाव सोंखारिदों बेबायदि खालामनाङा होननानै माखासे भिडिअखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ इउटुबाव गोबां भिडिअ आगारगासिनो दङ जेरै बेंजलाय नार्जारी सोमदोन बरगयारी गोबां इउटुबारफोरा भिडिअ बानायगासिनो दङ अब्ला बेखौ आं बुंलायनांगौ बाथ्रा गैला जायखिजाया बे आलफ्रिद बसुमतारी बिथांनि इन्स्टाग्राम आइडि खुलिदों फेक एकाउन्ट बेबायदिनो फेमास मानसिनि आइडिफोरखौ खुलिबाय थायो गोबां सुबुंफ्रानो बिदिनो खुलियो जेरै बि बयसनिखौबो खुलियो आरो माखासे बिदिनो गेदेर इउटुबारफोरनिखौ खुलिनानै लायो माखासे गोसो गाज्रि सुबुंफोरा बिदि खालामो अब्ला जों दा सावरायगोन फरायसालियावनो सासे फरायसुलिया सासे 10 थाखोनि फरायसुलिया गथ' जोनोम होदों फरायसालियाव गथ' जोनोम होदों दुगैग्रा खथायाव जोनोम होदोंमोन ओमफ्राय गथ'खौ गाहरदों फरायसालिनि उनखैजा गाहरदों ओमफ्राय बेखौ माखासे गथ'फोरा नुबाय फरायसालिनि माखासे स्टुडेन्टफोरा नुबाय फरायसाफोरा नुबाय ओमफ्राय मास्टारनो खोन्थाबाय मास्टारा पुलिसखौ लेंहरबाय पुलिसखौ लेंहरनायनि उनाव नायबिजिरनायाव जाथाया सोराङाव फैदों जायबा बे गथ'खौ दोनदोंमोन बे 10 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसामोन ओमफ्राय दा बे फरायसाखौ एरेस्ट खालामबाय आरो लोगोसे बे गथ'खौ जायबा गथ' जोनोम होदों हिन्जावसा बेखौ दा फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ हिन्जावसा गथ' जोनोम होग्राया जाहैबाय 16 बोसोर बैसोनि ओमफ्राय दा बे फरायसुलिया एसे मोजां थासारियावनो दं आरो ओमफ्राय बे खौराङा जाहैबाय तामिलनाडुआव जादों तामिलनाडुनि कुद्दालराव जादों कुद्दालराव आं दाखालि बय निउसाव खांबाय जाय बिथांमोना मिथियाखै बिथांमोना नायनो हागोन निउसखौ आंनि बे मेन चेनेलाव दङ लोगोसे बेहाय गोबां मानसिफ्रानो गोनो गोथो मोन्दों बे जाबाय गुबै घटना बा गुबै जाथाय बे नंखाय जाथाय नङा बे जाबाय रियेल आरो थार जाथाय दा बे समाव जायबा दायनिगिरि 10 थाखोआव फरायनाय बेखौ एरेस्ट खालामनानै लांनाय जाबाय ओमफ्राय दा बेखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन अब्ला जों दा सावरायगोन हेलेना दैमारी जायबा जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्ट्रेस बा फावखुंग्रि बिथाङा बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि जेरै एसामिस सावथुनफोरावबो थायो लोगोसे एसामिस एलबाम आरो लोगोसे एसामिसनि सिरियाल बेफोरावबो दङ दा बिथाङा गावनि फेसबुक पेजाव फट' आगारदों नायबानो जाबाय बे फट'खौ आगारदों बे फट'खौ गोबां मानसिफोरानो शेयार खालामगासिनो दङ बेखौनो आं बेखौ आपडेट होफानाय जाबाय बिथाङा बे समाव बर'ल' नङा बिथाङा बर'नि अनगायैबो गुबुन सावथुन मुलुगाव खामानि मावगासिनो दङ बा हाबा मावगासिनो दङ दा बेनोमोन आपडेटआ जाहैबाय हेलेना दैमारीया बर' एक्ट्रेसल' नङा बिथाङा जाबाय एसामिस एक्ट्रेसबो बुंजायो मानोना बिथाङा गुबुन हारिनि सावथुन मुलुगफोराव खामानि मावगासिनो दङ अब्ला जों दा जोबथारनायाव सावरायगोन फुजि बसुमतारी जायबा जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्ट्रेस आरो मुंदांखा इउटुबार बिथाङा गावनि फिसाजो गथ' जायबा दान मोननै सिगां गथ' जोनोम होदोंमोन जायनि मुङानो जाबाय बिबारमालानि सावगारिखौ देखायबाय बा फेस रिभिल खालामबाय मोखांखौ देखायबाय माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय नैबेया देखायगासिनो दङ स्क्रिनाव नायबानो जाबाय जोबोर समायना नुदों बिथाङा आब' फुजि आरो बिथांनि गुमै आरो बे गथ' जोबोर समायना नुदों बिथाङा गावनि गथ'नि मोखांखौ देखायबाय आरो बिथांनि गथ'नि मुङानो जाबाय बिबारमाला नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि आपडेटफोरा आरो लोगोसे फंसे बाथ्राखौ आं बुंनो सानो गोबां मानसिफ्रानो बुङो नोंथांनिया ब्लग चेनेलसो मानो बेबायदि भिडिअ होयो बायो होननानै आं बेखौ बुंखादों लिरखादों आङो आबौनावबो लिरखादों नायबानो जाबाय नै आं बेहाय ब्लग चेनेलजों लोगोसे गुबुन भिडिअ लाबगोन माने ब्लग भिडिअजों लोगोसे गुबुन भिडिअ लाबगोन होननानै आं लिरना होखादों मानोना जोंनाव दा केमेरा गैया मबाइलसो दङ मबाइलजों आरो बांद्राय जोंना दा बेनि मबाइल नङा ब्लगिं खालामनो माने जों एसे उसुबिदा जायो मानोना जोंना केमेराया बांद्राय मोजां नङा मोजां नुवा मोजां जायगा जों देखायनो हाया आरो जोंहा बेबायदि थांनो थाखाय रांबो बारा गैया रांखावरि गैया बारा अबेबा बेरायहैनो अबेबा मोनसे जायगायाव थांनानै दावबायहैनो बेबायदि जोंनाव रां गैया जेब्ला रां जागोन जेब्ला जोङो केमेरा बायगोन गप्र' बायगोन बा केमेरा बायगोन अब्ला जोङो मोजां भिडिअ बानायगोन ब्लगिं खालामगोन बेरायगोन जागोन लोंगोन देखायगोन गासिखौबो नङा होमबा लोगोफोर ब्लगिं माने मा जानाय लोंनाय बेरायनाय गावनि लाइफ स्टाइल बेफोरखौ देखायनायसो नङा होमबा दा हमना ला आं सोरखौबा लोगो मोनबाय बेखौबो आं भिडिअ बानायनो हागोन बेबायदिनो आं बानायगोन उनावहालागै आं बेखौ सानगासिनो दङ आरो बेखौ आङो ब्लगिं चेनेलखौनो खालामखागोन आरो बेहाय आं गुबुन भिडिअबो होगोन होननानै आं बुंखादों बेहाय लिरनाय दंखायो
आबराव नायबाथाय नुगोन नोंथांमोना गोबां सुबुंफ्रानो बेखौ सोंहरदोंमोन बेखायनो आं बेखौ रोखा खालामनानै होबाय बेयो ब्लगिं चेनेलल' नङा पि नार्जारि ब्लगा जाहैबाय मोनसे चेनेलनि मुं नाथाय बेहाय ब्लगल' मोना नोंथांमोना बेहाय गुबुन गुबुन भिडिअ मोनगोन आपडेट मोनगोन निउस बायदि मोनगोन गोबां भिडिअ मोनगोन आरोना बेहाय सोरबा सोरजोंबा फन रायलायनाय मोनगोन सोरजोंबा सावरायनाय मोनगोन सोरजोंबा इन्टारभिउ लानाय मोनगोन बायदि बायदि भिडिअ बेहाय मोनगोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ खर' सानांगौ गैया नोंथांमोना नोंथांमोननि खामानिखौ मावबाय थाबानो जाबाय आंबो आंनि खामानिखौ मावगासिनो दङ दा माखासे इउटिउबारफोरा सानो जानांगौ बेलाय माबायदि भिडिअ बानायो ब्लगिंआव लायबायदि होननानै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ माव मालायखौ मेगन सानानै जेबो मुलाम्फा गैया नोंथाङा जा खामानिखौ मावनो लादों बेखौ माव मालायनि खामानिखौ नोजोर दाहो मालायनि खामानिखौ आखाइ दाहो गावबागाव खामानिखौ मावबाय था आं रावनिबो खामानियाव आखाइ होआखै आं रावखौबो नोजोर लाखियाखै आङो आंनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो आं दा नैबे लेभेलाव दङ आरो आंथ' गोजौ लेभेलनि मानसि नंखाया जों जाबाय गाहाय थाखोनि मानसि आं दा बेहायनो दङ आं बेखायनो बुंदों नोंथाङा नोंथांनि खामानिखौ माव मालायनि खामानिखौ नोजोर दाहो नोंथाङा जुदि खामायदोंबा खामायबाय था मालायनि खामायनायखौ मेगन थासा नोंथाङा जुदि माबा मोनसे जों खामायदोंबा जोंबो भिडिअ बानायनानै खामायदों नोंथाङा जुदि माबा मोनसे आरोना जायखिया माबा मोनसे लादोंबाथाय माबा मोनसे लाबाय था जोंबो भिडिअ बानायगासिनो दङ जों बे रावनिफ्राय फैसा लानानै भिडिअ बानायाखै जों गोसो बायदि भिडिअ बानायदों जोंनि गोसो अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो जाय बिथांमोना लाइक खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय आरो जाय बिथांमोना खालामनो गोसो गैया दा खालाम साबस्क्राइब खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामनो गोसो गैया दा खालाम बेखिनियानोमोन लोगोफोर एसेनोसै बाय बाय